Ang nunggu saya kono namin nagkarkadang. Ready? Sani belum? Ông mà bạn này. Hah? Mari. Gì kia? Action. Siri bin tak say. Siri nung kasi. Hah, untuk langkai. Ay, jalan tadi. Mari lagi. Action. गोजोननायनि ini. देखा हमने लापरवाही का नतीजा है सानिबो action. बेफोरबायदि खोथा खोनासंगोन जनता माफ नहीं करेगी बिदिनो डायलग जोबखांनानै सिखारनानै फैगोन नों गाबनानै action. मानसिया बोरैबाबो जागोन नाथाय साख्रि गोनां थाखा फैसा गोनां जाथारनांगोन होथियासै हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल action. नुदो वाओ वेरी डेंजरस action. Aduh bencok pagal. ओंखाम खुरनाय मोनजायैया गोबां दान जाबाय इनडाइरेक्टली बुङोब्ला बियो आंनिब्ला मोजां Nah, videoखौल' होबाय थायो. इनडाइरेक्टलि बुङोब्ला आंनिब्ला बियो मोजाङैनो दं इनडाइरेक्टलि बुङोब्ला आंनिब्ला बियो मोजाङै दं औ दे रेडी बाबु रेडी एक्सन ला दे रेडी एक्सन आंनिसोना আমার ভুল হচ্ছে आंहा बिनि एक्सपिरियेन्स रेडी एक्सन ए एक्सन ऐसा बर्बाद उई ভাই চুপ अच्छा एक्सन जनता माफ नहीं करेगी बारा खाथियाव गाखोनानै औ बियो नैबे साहा बागानाव हाबफै गोरलैनो हा नोंहालाय माथो जाखो जाम्बि आदै हा नोंहालाय माथो जाखो जाम्बि ना मारै मोजां खिथा डाइरेक्टरा बुजल' डाइरेक्टर आयु हिट नुबावोसो डाइरेक्टरखौ नै बियान्दा सिनाव सोखागोन नांला मोजां मोनसे एक्सन नाथाय आं बिनो खाथियावसो खिथागोन खाथियाव खिथानायनि ऐसा बर्बाद एक्सन मा खोथामोन सार आं एसे थाब আমার ভুল হচ্ছে नांहांदों बेमारा ओजा बे बिमासो गोलैना गजब बेइज्जती है एक्सन जाबायना फैग्रोमला सोंनानै थांफिनसिगौ आरो नोङो आच्छा नों मोनसे खोथाखौ खिथालाय जों सानैखौ नुयोब्ला नों मानो मोखां सुसु जायो जनता माफ नहीं करेगी होनजायोमोन ना जाबायमोन. होनफिन दे बिदिनो होनजायो एक्सन नंगौ नामा सार नाथाय आंनि सिमाया नोंनि मेडामनिफ्राय आंनि सिमाया साबसिन एसे आलदा जादोंलै दे एक्सन तुम्हें कैसे पता चला दै गांबायनो. दै हैग्रोदो सारि सारि गयनि सोमखोर सार नायफै आंनि केमेरा कालारखौ नै आयु केमेरायाव बिदि नङा एक्सन फैलायबाय उल्थां फाल्थां जालायबाय ओमफ्राय नै सार आंनि लेंहरनायनि जाहोना गाबोनहाय सिमा आरो आंनि हाबा जादोंमोन साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो एक्सन अ हेलौ सार एक्सन जेन' आं थैना थाङोब्ला नोंनिफ्राय मेगन बोहैनाय बायदि আমার ভুল হচ্ছে ক্ষমা করে দে आलदा होनोलै आयु रेडी एक्सन जिउआ जुदि थांनानै थायोब्ला जेब्लायबो जिउआनो थस बिदि नङा सार एक्सन जिउआ दा ऐसा बर्बाद बहन चोद एक्सन मैं नहीं बताऊंगा गजब डोबी बजाड़ी
गजब टोपी बजा दी रे खनसेबाव रेडी एक्शन गजब बेइज्जती है रेडी एक्शन रेडी दे डोंट वरी थोड़ी देर के लिए ही बस एक्शन रेडी एक्शन कैमरामैन जल्दी से फोकस करो दे दे रेडी रेडी है एक्शन डर नहीं लगता तेरे को कैमरामैन जल्दी से फोकस करो जाबाय गिम्बल चार्ज गैले एक्शन नाथाय आंनि बाथ्रानि बुं আমার ভুল হচ্ছে नाथाय आंनि बुंनायनि मानिया बे नङा जे गासिबो बाथ्राखौनो सन्देह खालामनांगौ होननानै एक्शन नाथाय आंनि बाथ्रानि बुंनाय मानिया एसे आलदा आन्थारदोंलै एक्शन नाथाय आंनि बुंनायनि मानियानो जुदि बे नङा जे नाथाय आंनि बुंनायनि मानिया बे नङा जे जनता माफ नहीं करेगी नाथाय आंनि बुंनायनि मानियानो जुदि लावथि लादो लावथि नाथाय आंनि बुंनाय एक्शन नाथाय आंनि मा A few moments later. एक्शन नाथाय आंनि बुंनायनि मानिया बे नङा जे गासैबो बाथ्राखौनो सन्देह खालामनांगौ होननाय तुम्हें कैसे पता चला? एक्शन आं नोंखौ सिगांनिफ्रायनो बुंबाय बे नंखाय गोहो होग्रा बुस्थुजों अरे कहना क्या चाहते हो बे नंखाय गोहोग्रा जौनिफ्राय गोजान जाहोग्रा माने बुजिया दै रेडी जोंनि गोदान एक्शन नाथाय बिमायाबो गोबां बुजिबाय अच्छा ओके बिमायाबो गोबां बुजायबाय नाथाय बेखौ बुजिहोनो हायाखै तुम्हें कैसे पता चला? एक्शन जाय फिसायखौ हेफाजाब होनांगौ जाय फिसायनि दुखुआव दे दामि दोनबाय एक्शन नोंजों गाबफानो नोंनि मिनिनायाव नोंजों मिनिफानो स्ल'द्राय जादों तुम्हें कैसे पता चला? रेडी लाजिनो ओंखारनो मोनाखै सावथाल फाग्ला एक्शन लाजिनो ओंखारनाय मोनाखै सावथाल फाग्ला एसे महरफ्रा एक्शन लाजिनो ओंखारनाय मोनासै नों सावथाल फाग्ला मालाय न'आव फैनानै बिदि लेक्सार होफैनो स्मा वाओ वेरी डेंजरस एक्शन जाहोना नोंनि वो गिफ्ट हो जाहोना नोंनि गोरोन्थियाव आया फोरिनदों जाहोना नोंनि मोखां नायब्लानो मिथियो दे जाहोना नोंनि मोखाङाव नायबानो मिथियो जे गोरोन्थिया सोरनि औ अहंखार मानसिनि बाथ्रानि रेडी दे आलो मालो एक्शन रेडी दिनै आं नोंनि बिमा जानानै नोंनि सापर्ट जानानै दिनै आलदा आन्थारदोंलै नोंनि सन्तान लाबाय दे बेनाथ' बययाव सहैलाजोबबाय दिनै मा सहैया बेना आं नोंनि न'आव थांफिननो होननानै बे न'आव फैयाखै सोमखोर आं नोंनि न'आव थांफिननो होननानै बे न'आव फैयाखै सोमखोर ओमफ्राय गोबां सहायबोबाय आरो हानाय नंला गोबां सहायबोबाय आरो हानाय नंला आं नोंनि न'आव थांफिननो होननानै बे न'आव फैयाखै सोमखोर गोबां सहायबोबाय आरो हानाय नंला मिथिबाय रेडी हो एक्शन आं नोंनि न'आव थांफिननो होननानै बे न'आव फैयाखै मिथिबायना আমার ভুল হচ্ছে ओहो दाइलग बारे होनगोन दे एक्शन आं बारे बारे होनबा नों
थाल लानानै दे आं साना दोनबाय थागोन आं दे रेडि एक्सन अहंखार मानसिनिफ्राय गोबांथार गाज्रि बाथ्रा ओंखारो अहंखार मानसिनि खुगानिफ्राय गोबांथार बाथ्रा अहंखार गाज्रि बाथ्रा आयो जा बोरैबा होनथारदोंलै आंनो थांगोन नोंखौ नागारना सानसे आंनि संसारनिफ्राय नोंनि संसारनिफ्रायसोलै जिउआव रिक्स लानो सोलों जेरै जेरायखौ अच्छा दे खनसे दे ओइ लिपसिं गैया दे होन दे लिपसिं गैया दे होन दे औ एक्सन जिउआव रिक्स लानो सोलों बिदि नङा डायलगा नङा औ तुम्हें कैसे पता चला एक्सन आं बेफोरखौ जेबो मिथिया आं गोनां जायोब्ला औ रेडि एक्सन आं बेफोरखौ जेबो मिथिया गोनां जायोब्ला आं दस्राजों गुबुनजोंसो ना एक्सन थांनो थिनखाबायना आं एक्सन आं मिथिया मिथिबायना आं बेफोरखौ जेबो मिथिया मिथिबायना आं बेफोरखौ जेबो मिथिया मिथिबायना खिन्थु आंनाव बेफोरबायदि गियाननि बाथ्रायानो खर' मेलेमाव हाबथारला बिदि एक्सन र' आं बेफोरखौ जेबो मिथिया मिथिबायना आं बेफोरखौ जेबो मिथिया मिथिबायना नाथाय बेफोरबायदि गियाननि बाथ्रा आंनि खर' मेलेमावनो हाबथारला गियाननि बाथ्रायानो आंनाव खर' मेलेमाव हाबथारला रेडि एक्सन आं बेफोरखौ जेबो मिथिया मिथिबायना नाथाय बेफोरबायदि गियाननि बाथ्रा आंनि खर' मेलेमावनो हाबथारला Nothing man, कोई ना चलता है बे एक्शन मानसिनि सिन्थालै जेक सिन्थालै नङा जेक मानसिनि जिउलै जेक मानसिनि जिउलै जेक एक्शन मा होनदोंमोनलाय एक्शन नाथाय थेवबो माखासे हिनजावफ्रा गावनि फिसायखौ नंखाय दाय होयो